जे बाथ्राया जाहैबाय थांनाय 22 तारिखआव उदालगुरियाव दानि बिटिआरनि इएम अरुप दे बिथाङा थांनानै मिडियाफोरा बिथांनाव मोनसे बाथ्रा सोंदोंमोन जे फैबाय थानाय बिसायख'थियाव 2025आव बिजेपिआ दखल खालामनो होननानै थांखि लादों आरो बे थांखिखौ एबसुनि आफादगिरिया दिपेन बर'आ अप'ज खालामदों होननानै सोंदोंमोन। आरो मिडियानि मानसिफ्रा बुंबावदों जे एबसुनि आफादगिरि दिपेन बर' मानाव गेदेरा ओनसोलनि जि आन्चलिक दल बयखौबो ज' जानानै बिटिआर ओनसोलनि सान्थि आरो जौगानाय आरो बयखौबो निरापत्ता होनायनि थाखाय एकगत खामानि मावनांगौ होननानै आपिल खालामनो होनाय बाथ्रा सोंदोंमोन। बेवहाय अरुप दे बिथाङा कमप्लिटलि मानाव गेदेर दिपेन बर'नि बुंनाय बाथ्रा बा प्रसेस्तानि सायाव बिथाङा इनसाल्ट खालामदों आरो अपमान खालामदों जे बे बिजेपिआ खुनु बाहाय सासन खालामनो बा दखल खालामनो फैयाखै। रायजोफ्रानो पार्टि दागोन, पार्टियानो सरकार सालायगोन आरो फैबाय थानाय समाव सोर सरकारखौ रायजोफ्रा लाबोगोन बेखौ मिथिगोन होननानै बिथाङा बुंदों। दा बेबायदि सासे जातीय नेतानि बुंनाय बाथ्राखौ गोरलैयै माने जि मोनसे फिनजाथाय होनाय बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा गोजोननाय मोनाखै आरो सहायनो हायाखै। बेनिखायनो जोङो चिरां जिल्ला एबसुनिफ्राय बे बाथ्रानि सायाव बिथांनि बुंनायनि एगेन्स्टआव जोङो मोनसे फिनजाथायखौ जों दिनै होदों आरो बिथाङा फैबाय थानाय समाव बेबायदि एबसुनि आफादगिरि आरो एबसु बायदि जातीय संगठननि खामानि मावनाय बाथ्राफोरनि सायाव बिथाङा जाहाथे आक्रमन खालामा आरो जोंखौ माने बेबायदि नोजोरजों खोथा बुङा बेनि थाखाय गोजानाव थानो जोङो बिथांखौ गोख्रोङै खावलायदों। मानोना दिनै दिपेन बर' बिथांखौ बेबायदि राजनितिक नोजोरजों आरो राजनितिक लाबालाबनि थाखाय उद्देশ্যनि थाखाय जातीय इसुनि थाखाय सिन्था खालामग्रा ओनसोलनि अराय सान्थि गोजोननि थाखाय सिन्था खालामग्रा खामानि मावग्रा सासे बेक्ति मोनसे आफादखौ टारगेट खालामनानै खोथा बुंनाया थिग जायाखै आरो बिथाङा थांनाय समाव बेबायदि बाथ्राखौ बुंबाय थानायखौ जों नुदों। बेनिखायनो दिनैनि बे बुब्लियाव जों बिथांखौ गोख्रोङै बिथांखौ जोङो मा खालामदों अजद दैखांदों। बे बाथ्राखौ बुंनायनिफ्राय गोजानाव थायो जाहाथे बिथाङा जों बेखौ बुंदों। मानोना दिपेन बर'आ दिनै गावनि स्वार्थनि थाखाय बुङाखै। दिपेन बर' मानाव गेदेर बिथाङा एबसुनि सासे आफादगिरि आरो समस्त बर' रायजो राजानि जि नेतृत्व बर' रायजोनि सिमां आसा जोंनि भबिसतखौ लानानै दिनै दिपेन बर'आ खामानि मावबाय थादों, सान हर सिन्था खालामबाय थादों। दा बेबायदि बेक्तिखौ बुंनाया केबल बिथांखौल' बुंनाय जाया, समग्र बर' हारिखौ जाथिखौनो इनसाल्ट खालामनाय, ताच्चिल्य खालामनाय बे बाथ्राखौ जोङो मोनदांदों। दा बेनिखायनो जों सहायनो हायाखै, बिथांखौ जों दिनै गरिहना जाबाय। जे जों बेहाय बेखौसो खावलायनो लुबैदों जे दिपेन बर' बिथाङा जि खौसेथिनि बाथ्राखौ आपिल खालामदों राजुहुआव, आन्चलिक दलफ्रा, राजनिति हान्जाफ्रा बा दैदेनगिरिफ्रा ज' जालायनानै खामानि मावनांगौ। मानोना जोङो बे इसेल' ओनसोलाव गावजों गावनो एना एनि जालायबाय थानानै गावजों गावनो उल्टां फाल्टां राजनिति खालामबाय थानानै जेबो लाब जानाय नङा। जोंनि गेजेराव गावजों गाव रानखाय सिखाय गावजों गाव सिथ्लि बिथ्लि जाबाय थायोबा जालायबाय थानानै गावजों गावनो उल्टां फाल्टां राजनिति खालामबाय थानानै जेबो लाब जानाय नङा। जोंनि गेजेराव गावजों गाव रानखाय सिखाय गावजों गाव सिथ्लि बिथ्लि जाबाय थायोबा गाबोन सोरबाया हाबसननानै जोंखौ डमिनेट खालामफैगोन। सोरबाया डमिनेट खालामफैयोबा, पावाराव फैयोबा बिटिआरआव काउन्सिलाव, गाबोन जोंनि गांनाय उखैनाय, गाबोन जोंनि हारिनि दुखु सुखु, गाबोन जोंनि निदान बेखौ रावबो बुजिनाय नङा। आरो दिनैहाय जोङो जि लेभेलाव जि पर्यायाव राजनितिक कमिटा दंफैयो, दिनै जोङो जिबायदि मोनसे काउन्सिल मोननो हाबाय, बिटिआर सुक्ति मोननो हाबाय, बेथ' गोरलै बाथ्रा नङाना। दिनै बिटिआरआ संग्रामनि गेजेरजों मोननाय, बयनिबो दुखु सुखु सहायनायनि गेजेरजों मोननाय। दा बेनिखायनो जों बेखौ जोथोन लानांगौआ बयनिबो दायित्व दं आरो बेवहाय थानाय रायजो राजाफोरखौ बयनिबो जिबननि सम्पतिनि निरापत्ता होनायनि रैखाथिनि बाथ्रा, जोंनि जि हारिनि सिनायथिनि बाथ्रा, जोंनि थामोनथायनि बाथ्रा, जोंनि बयबो जौगानायनि बाथ्रा आरो खौसेथिनि बाथ्राखौ जोङो खामानि मावनांगोन। खुनु राजनैतिक स्वार्थनि थाखायल', मेयार पलिटिकेल इन्टारेस्टनि थाखायल' जाहाथे खामानि मावनानै जोंनि गेजेराव
थांनाय समनि बायदि फुल बजा बजि जाया बेखौ नोजोर होनानैसो दिपेन बर' बिथाङा रायजो राजाखौ बा आफादफोरखौ मोनसे जेनेरेल आपिल खालामदों। बे बेलायाव साननाया मोजां आरो दिनै सम जाबाय होननानै बिथाङा बुंदों। दा बेखौनो लानानै अरुपदेव बिथाङा बायदिसिना खोथा बुंनायखौ जों नुदों। दुलाराय बर' फरायसा आफादा खुनु बिजेपिनि खुनु राष्ट्रीय दलनि बा खुनु पलिटिकेल हान्जानि रावनिबो बिर'धि नङा, रावनिबो उल्था नङा। नोंथांमोना राजनितिखौ खालाम, नोंथांमोना दल गठन खालामनो हायो, नाथाय दल खालामनानै राजनिति खालामनानै गावनि पावारनि थाखाय जे समाजाव ओनसोलाव हारिनि गेजेराव जे फुल बुजा बुजि खालामनाय बेबायदि थासारि सृष्टि खालामनायखौ जोङो लाइ होनाय नङा। जों बयबो खौसेयैनो जाथि जनगोष्ठीनि गेजेराव समान अधिकार समान मोनसे सिन्थाधारानि गेजेरजों थांनानै थानांगौनि थाखायसो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरिया बे बाथ्राखौ बुंनाय जादों। दिनै अरुपदेवनि बाथ्राखौ जोङो सोंनो जों लुबैयो, अरुपदेवआ दिनै सोर? एबसु बायदि आफादनि सायाव खोथा बुंनो हानाय, मानाव गेदेर दिपेन बर'नि सायाव खोथा बुंनो हानाय अरुपदेवआ सोर? बिथाङा मिथिगोन ना मिथिया बे बड'लेण्ड ओनसोला दिनै बिटिआरआ बोरै जादों? 30 बोसोर 35 बोसोर जे दिनै बिराद सिरियासलि सोमावसारबोबाय, बे सोमावसारनायाव अरुपदेवआ बहा दङमोन? जों मालाबाबो नुफेराखै। बे बड'लेण्ड ओनसोलनि बिभिन्न जाथि जनगोष्ठीनि पक्षे बिथांमोननि सार्थ'आव, उन्नतिनि सार्थ'आव, खौसेथिनि सार्थ'आव बिथाङा मालाबा खोथा बुंफेरदों ना? बुङाखै। दिनैहाय फैयै फैयै बिटिसि जाफैदों। 2003 बिटिसि जानायाव जों मिथिदों बिथाङा थिखादार मोनो सासे। बिनि उनावहाय दिनै बिटिआर जाफैबाय। बिटिआरआव दिनै बोरैबा बोरैबि बिथाङा दिनैहाय भाग्य क्रमे सासे इएम जाफैनो मोनबाय। दा बिटिआर जायामोनब्ला बियो दिनै इएम जानो मोनगौ नामा? दा बियो सोरनि सायाव दिनै इएम जानो हादों? माखौ लानानै दिनै मा होनदों बिथाङा खोथाफोरखौ गिदिर गिदिर बुंदों? साननांगौ दं। जों बिनिखायनो खावलायदों जे नोंथाङा दला गुबुन जानो हागौ, नोंथाङाथ' बिनिनो मानसि ना, बिटिआरनि बासिन्दा, बड'लेण्डनि बासिन्दा। गतिके बिटिआर ओनसोलनि जेब्लायबो सान्थि आरो खौसेथिनि आरो जौगानायनि सार्थआव खामानि मावनांगौ जों बिथांखौ खावलायदों। दिनै नोंथाङा इएम जानानै जि डिपार्टमेन्टनि मेडिकेल डिपार्टमेन्टनि नोंथाङा मा होनदों इएम जादों, नोंथांनि डिपार्टमेन्टखौ जों मोजां सालायजानायखौ जों लुबैयो। बेबायदि सोरबा मा होनो जातीय आफाद सोरबा दैदेनगिरिया जाथिनि थाखाय, ओनसोलनि थाखाय, समाजनि थाखाय, सान्थि आरो गोजोननि थाखाय, खौसेथिनि थाखाय बाथ्रा बुंनायाव बा इनिसियेटिभ लानायाव जोंनि बिर'धि बाथ्रा बुंनायखौ जों सहायनाय नङा। दा बेनिखायनो बिथांखौ जोङो बारे बारे जोङो दिनै हंखि होदों। बिथाङा बेबायदि एबसुनि सायाव, दिपेन बर'नि सायाव खोथा बुंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ, आरो नङाबा जों फैबाय थानाय समाव एबसुआ बेबायदिखौ जों कुनु पथे चान्स आरो लाइ होनाय जानाय नङा।